खुलुमबाय गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेइल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो आधार कार्डखौ माबोरै जोङो वेबसाइटजों लग खालामो कल खालामालासिनो, बिनिफ्राय आरो जोङो लग जाखांनायनि उनाव जों बेखौ माबोरै आनलक खालामगोन। दिनै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय क्लियार नोंथांमोननो खोन्थानानै होगोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय भिडिअखौ नायबानो जाबाय। जायफ्रा दासिमबो बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना आधार कार्डखौ नोंथांमोना लग खालामाखै, नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। मानोना जोंहा बे आधार कार्डजों गुबुन मानसियाबो जोंहा फैसा बरननो हायो। जायफ्रा लग खालामगोन नोंथांमोना फिंगार होनांगौ जायो। जायनि बे आधार कार्डआ बे मानसिया फिंगार होनांगौ, अब्लासो जों बेंक एकाउन्टनिफ्राय फैसाखौ आधार कार्डजों बरननो हागोन। बेयो जोबोद इम्परटेन्ट। नङाब्ला नोंथाङा लग खालामना लायाब्ला नोंथांनि आधार कार्डखौ मोनोब्ला सोरबा बायदिया फैसाखौ ओरैनो इजियावनो बरननानै लानो हागोन। बिनि थाखाय लग खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय माबायदि लग खालामो दिनै आं नोंथांमोननो खोन्थागोन। कल खालामनानै लग खालामनाङा, डाइरेक्ट आं नोंथांमोननो बिनि वेबसाइटआव फैनानै खोन्थागोन। बिनिफ्राय जायफ्रा लग खालामबाय नोंथांमोना आनलक खालामनो गोसो, नोंथांमोना लगखौ खुलिनो गोसो, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै हागोन। माबायदि लगखौ खुलिगोन आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन। अब्ला भिडिअखौ जागायलांसै नोंथांमोना। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ नायदों, भिजिट खालामदों, नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन सानफ्रामबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलनि गेजेरजों। अब्ला नोंथांमोना नोंथांनि आधार कार्डखौ लग आनलक खालामनो थाखाय नोंथाङा क्रोम ब्राउजारखौ नोंथांमोना अपेन खालामबानो जाबाय। नोंथाङा डाटाखौ अन खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामदो। अब्ला आङो नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै। फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव सार्च खालामनांगोन, सार्च अर टाइपआव। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव आधार कार्ड सार्च खालामबानो जाबाय। बिनिफ्राय आङो बेयाव आधार कार्डखौ बेयाव सार्च खालामबाय। बेयाव नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव दङ नै hwdw, बेयो आधार कार्डनि वेबसाइट। बेखौ खनसे थुनानै होबानो जाबाय। फारसेनिफ्राय नायनानै बानाय मोजांनो। नोंथांमोना जायफ्रा आनलक खालामनो गोसो नोंथांमोना खालामनो हागोन। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोंथाङा नोंथांनि बे भाषाखौ लेंगुवेजखौ रावखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। अब्ला आं इंलिसखौ सेलेक्ट खालामबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नायबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव पप फैगोन, बेखौ दाननानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथाङा मा खालामनांगोन, बेयाव दं नै खनायाव 3 डट। बे खनायाव 3 डट नोंथांमोना नुदों आखिखै गोजौआव, बेयाव खनसे थुनानै दे। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव दङ नायबानो जाबाय माइ आधार। बिनिफ्राय नोंथांमोना नैबे थिराव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना आपडेट इउर आधाराव खनसे थुनानै होदो। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ एसे बोखोनानै लांखोबानो जाबाय गोजौआव। बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव नुदों, नायबानो जाबाय आपडेट एड्रेस इन इउर आधार। बेखौ नोंथांमोना गाहायाव बिनि लिंकखौ मोनगोन। बेयाव नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय। अब्ला आङो थुनोसै, नायलांबाय थाबानो जाबाय फारसेनिफ्राय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेखौ गोजौआव बोखोबानो जाबाय, स्क्रल डाउन खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना गोबां अपसन नुगोन, बेयाव नायबानो जाबाय। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि आधार कार्डखौ लग खालामनो थाखाय आरो आनलक खालामनो थाखाय बेयाव नायबानो जाबाय। नै लग दङ, आनलक आधार दङ, नोंथाङा बेयावनो हाजोबगोन। अब्ला आं बेयाव खनसे थुनानै होनोसै। अब्ला नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय। अब्ला बेखौ आङो गोजौआव बोखोबाय। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना कल खालामनानैबो लग खालामनो हागोन 1947। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ होनांगौ जागोन। नायबानो जाबाय। आं दा वेबसाइटजों खालामना खोन्थागोन नालाय, बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ होनांगौ जागोन। नोंनि आधार कार्ड 12 डिजिट नाम्बारा बेयाव लग जागोन। बिनिफ्राय नोंथाङा आनलकबो खालामनो हागोन। आनलक जाब्ला बेफोरबायदि जागोन। बेखौ आङो नोंथांमोननो डाइरेक्ट खोन्थानानै होनोसै। नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथाङा लग खालामनो थाखाय बेयाव दङ नै नेक्स्टआव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव दङ लग आधार। बेयाव नोंथांनि पार्सनेल आइडिखौ होबानो जाबाय। आधार कार्डनिखौ पार्सनेल आइडि थायो। जायफ्रा पार्सनेल आइडिखौ मिन्थिया आं नोंथांमोननो स्क्रिनाव होदों, नैबेफोरबायदि नोंथांमोना नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय इन्टार फुल नेम। बेयाव नोंथांनि आधार कार्डआव जेसेबां नाम्बार दं फुल होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांनि जायगानि पिन क'डखौ होदो। बिनिफ्राय नैबे केपचाखौ नैबे इन्टार केपचायाव होदो। बिनिफ्राय सेन्ड अटिपि थुदो। अब्लानो नोंथांनि मबाइल नाम्बाराव अटिपि फैगोन। बिनिफ्राय अटिपि नाम्बारखौ होनानै नोंथाङा साबमिट होबानो जाबाय। अब्लानो साक्सेसफुल बियो लग जागोन। बिनिफ्राय नोंथाङा आनलक खालामनो थाखाय बेयाव नायबानो जाबाय। नै बेयाव टिक मार्क होदो खनसे।
नोंथांमोना बेयाव थुनानै होदो। बिनिफ्राय नोंथाङा बेयाव होनांगोन इन्टार पार्सेल आइडि। नोंथाङा बेयाव नोंथांनि पार्सेल आइडिखौ नोंथाङा होबानो जाबाय। बिनिफ्राय बे खेबसाखौ बेयाव होदो। बिनिफ्राय बेखौबो सेन्ड अटिपिआव थुनानै होदो। बिनिफ्राय अटिपि नाम्बार फैगोन। बेखौ नोंथाङा अटिपि नाम्बारखौ होनानै नोंथाङा साबमिट थुनानै होबानो बेयो आनलक जाफिनगोन। लकखौ मानो खालामना लानांगौ होननानै बुङोब्ला जोंहा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामथारदोंब्ला नोंथाङा लकखौ खालामना ला। बिनिफ्राय नोंथाङा आनलक खालामनोबो लोगोनो हागोन। आं नोंथांमोननो खोन्थाबाय। बिनिफ्राय बिनि प्रसेसखौ आं खोन्थाजोबला। मानो होनोब्ला आंहा दाख्लैनो लक खालामखाबाय। बेखौ खोन्थाबाय। ओमफ्राय जायफ्रा लक खालामनो नोंथांमोना लक खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो नोंथांमोना लक खालामनो हागोन। जायफ्रा बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक खालामदों नोंथांमोना लक खालामना लाबानो जाबाय। मानोना जोंहा बे आधार कार्डजों जोंहा फैसा दिहुननो हायो। जेब्ला लक खालामगोन अब्ला जोंहा फिंगार होनांगौ जागोन आधार बिगुमानिखौ। बिनि थाखाय जोंहा गुबुनफ्रा आधार कार्डखौ लानानै फैसा दिहुननो थांब्लाबो बेयाव हानाय नङा। आरो नोंथाङा आनलक खालामना लायोब्ला नोंथांनिफ्राय बे गुबुन मानसिफ्राबो फैसा दिहुननो हागोन। आं नोंथांमोननो बेखौ शेयार खालामनानै होबाय। नोंथांमोना बे खामानिखौ फाइनालि मावबानो जाबाय। आसा खालामो बयबो लक खालामना लागोन। बेखौ आं नोंथांमोननो आपडेट हिसाबै खोन्थानानै होबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसै। जायफ्रा गोदान अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोना लाइक खालामनानै होबानो जाबाय। मानोना आंनाव दासान्दि लाइकआ गोबां खम फैगासिनो दं। लाइक खालामनानै होदो बयबो। अब्लासो भिडिअ लाबाय थानो मोजां मोनो। नोंथांमोना बेयाव लगआव नायबानो जाबाय। लगआव खनसे थांनानै नोंथांमोना बे 1947आवबो हागोन दै। बिनिफ्राय आं दाख्लै नाम्बार खोन्थादोंमोन बेयावबो हागोन। बिनिफ्राय जायफ्रा खालामाखै नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थाजोब्बाय। नोंथांमोना लक खालामना लाबानो जाबाय। लक जाबाथाय बेफोरबायदि जागोन रं जागोन। बिनिफ्राय बेयाव आनलक जाबाथाय बेफोरबायदि जागोन नायबानो जाबाय। बेयाव लिरखादों पार्सेल आइडिया नोंथांनि पार्सेल आइडिया बेयाव लक जानाय नङा। अनलि आधार कार्ड नाम्बाराल' लक जागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनानै होनाय जाबाय। मोजां मोनदोंबा लाइक होदो। गोजोननाय थाबाय नोंथांमोना फुल भिडिअ नायनायनि थाखाय। अब्ला नेक्स्ट भिडिअखौ नेदो। थाबनो नोंथांमोना लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव।